खोब गोजोनथाव बाथ्रा जे सालबारि समस्तियाव दिनै गासै रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै इउपिपिएल दलाव हाबफैगासिनो दङ आरो दिनै जोंहा एनडिएफबिनि माखासे मावथि बिथांमोना गोबावैब्लाबो गासै बाथ्राफोरखौ बुजिनानै एनडिएफबिएसनि जायफोर केडारफोर बिसोरनि इउपिपिएल दलाव हाबफैबाय। गोरलै बाथ्राया बेनो जे बिमा बिफाया गथ'खौ जोनोम होनानै गथ'खौ खांनायनि दायित्व थायो। दा एनडिएफबिआ सुक्ति खालामदों, भारत सरकारा सुक्ति खालामदों, आसाम सरकारा सुक्ति खालामदों। दा सुक्ति खालामनायाव एनडिएफबिएसआबो सागान होदों। थ' जोनोम होग्राया बिसोरबो। दा गतिके गासैबो एनडिएफबिएसनि दैदेनगिरियानो जा बा केडारफ्रानो जा बे जुजिनानै मोननाय जि फिथाइ बेखौ बयबो जोथोन लानानै बेखौ फेदेरनाय बेखौ माने जाखांहोनायनि दायित्व दङ। दा दिनैहाय जोङो बे थासारियाव नुदों जे एनडिएफबिएसनि माखासे दैदेनगिरिफ्रा गाव जोनोम होनाय गथ'खौनो जालदाब दोननानै खारखोमानाय। बे बाथ्राखौथ' एनडिएफबिनि गासै जायफोर बुजिनो रोंगौ बिथांमोना बुजिदों। दा ओंखायनो दिनैनि थारिखआव आं सानो जे साफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरियानो जा बा बिनि केडारफ्रानो जा जिहेथु जों जुजिनानै मोननाय फिथाइ बेखौ जों बयबो जोथोन लानांगौ दायित्व दङ। बे हिसाबै आरो आं सानो दिनै जिखिनि जयेन जाफैबाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुजिनानैनो इउपिपिएल दलाव हाबफैदों। बावैसो सिगां गोबां बिपिएफनि दैदेनगिरि बिस्वजित दैमारि आरो इमानुएल मुसाहारिमोनहा बिजेपि दलाव हाबबाय, नाथाय बिनि सायाव मा फोरमायगोन? बाथ्राया क्लियार जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाया रायजो राजाफोरनि जे लुबैनाय बेखौ मावफुंजोबनो हायाखै। आरो आं 5 बोसोर एमसिएलए जाबाय। बे 5 बोसोराव आं नुबोदों जे बिथांमोननि गेजेरावहाय जेरैबायदि असन्तुष्ट, बिथांमोननि खामानि मावनाय, बिथांमोननि जाख्ल'नाय, बिसोरनि दादागिरिखौ माखासे मोजां बिपिएफफ्रा मोजां मोनाखै, खोथाखौ बुंनो हायाखै। खिन्थु दिनै मोनसे थासारि फैबाय खोथा बुंनो हानायनि सम। दा गतिके बिथांमोननि जे रागा जोंनाया जेरै बेफ्रुबाय, दा ओंखायनो दिनैहाय हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ गारै गारै खारबाय। बाथ्राया बेल'आनो। दा गतिके बयबो जेबो बुंनांगौ खोथा गैया। बिथांमोननि लोगोफ्रा दिनै खारजोबगोन। गोबां दिनै दैदेनगिरियाबो खारबाय। जिल्ला पर्यायनि, ब्लक लेभेलनि, प्राइमारि लेभेलनि गोबां बिथांमोननि मावथिफ्रा दिनै खारजोब्बाय। आरो बुंनो थाङोबा बिपिएफआ सरकार दानो हानायखौथ' बादानो दोन, खिन्थु बिथांमोननि दलानो थागोन ना थाया बेसो दिनै सिन्था खालामनो गोनां जादों आरो। गतिके बेवहाय बिस्वजित दैमारिजों लोगोसे गोबां माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गुबुन दलाव थांनायाव जोंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया। बे बिपिएफनिनो फैलार आरो बिपिएफआ मोजां रोखोमै सासन खालामनो रोङिखायनो, मोजां रोखोमै हान्जाखौ सालायनो रोङिखायनो दिनै बिथांमोननि गेजेराव गावनाय फैदों। आरो बिथांमोननि गावनाया जोंनि इउपिपिएल हान्जायाव जेबो खथिबो लाबोआ, जेबो लाबबो लाबोआ। जों इउपिपिएल हान्जाया जोंनि जे सिन्था, जोंनि सिन्थाजोंनो जों मावगासिनो दङ आरो जों उनाव सरकारखौ जों गोख्रोङैनो जों दानो हागोन। बिटिआरआव गोबां लाइमोनफोरा बेखार जानानै दं, नाथाय नोंथांमोना जुदि सरकार गिबि खामानिया नोंसोरनि मा जागोन होनना फोरमायगोन? दिनैनि तारिखाव गासै सरकारनि सायाव मोनसे गिदिरथार हाबाया जागोन मा, जोंनि फैबाय थानाय जे इयुन जोलै बिसोरनि इयुनखौ जोङो रैखाथियै जौगाहोनाय। दा नुदों 15 बोसोरावहाय बिपिएफ हान्जाया जि सेंग्राफोरनि थाखाय थांनानै थानायनि लामा दिन्थिनांगौमोन बेखौ दिन्थियालासिनो बिथांमोना केम्प बानायनानै जौ लोंहोदों, बेदर जाहोदों। बिनि अनगायै बिथांमोना जेबो लामा दिन्थियाखै। थ' जों बे बाथ्राफोरखौ बुजियो आरो ओंखायनो जोङो जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो साफ्रोमबो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गाव थांनानै थानो थाखाय, संसार जानो थाखाय जि मोनसे कर्म संस्थाफोरनि प्रयजन दङ, खामानि मावनांगोन। सोरबा साख्रि मोनग्राफ्रा साख्रि मोननांगोन, साख्रि मोनै मानसिफ्रा खामानि मावनानै संसारखौ जानांगोन। दा ओंखायनो जोङो एग्र' सेक्टरावनो जा, गुबुन गुबुन सेक्टरावनो जा, बिथांमोनखौ फार्मिं सेक्टराव जों खामानि मावनो ट्रेनिं होनाय जागोन, मटिभेसन जों खालामनाय जागोन। जायहा जेराव माने गोसो बेवहाय थांनो हानायनि मोनसे लामाखौ जों दिन्थिनानै साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरखौ जों नाम्बार 1 जों मटिभेसन खालामगोन। जे सोरबा दाउ फार्म खालामनो गोसोबा जों बेखौ बे साइडथिं जों फोरोंगोन, सोरबा फिसारि खालामनो गोसोबा जों बे साइडथिं जों फोरोंगोन, सोरबाया जुदि मबाइल रिपेयारिंनि थाखाय जुदि इन्टारेस्टेडबा बेखौ जों बेखौ ट्रेनिंबो होगोन। टिभि रिपेयारिं दिनै सोलिबाय थादों, सोरबा दखान होनो जानो गोसोबा दखान होनानै बोरै जानांगौ बिनि ट्रेनिंखौ जों होगोन।
दा मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफ्रा खामानि मावनानै जानो गोसो दं बेखौ गोसो बोनो थाखाय जोङो मटिभेसन खालामगोन नाम्बार 1 सरकारनिफ्राय जों अनसुंथाइ होगोन बेंकजों जों टाइप खालामना होगोन आरो बेबायदिनो जोङो साफ्रोमबो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ भबिसत थांनानै थानायनि लामाखौ जोङो दिन्थिनानै होगोन 20 नं सालबारि समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि बिनोद मोसाहारिनि राजखान्थि सिनारिया माबायदि दं होनना आंथ' सानो दिनैनि तारिखाव सालबारि समस्तियाव बिनोद मोसाहारिया देरहाखाबाय आरो रायजो राजाफोरनि जि सिन्था बेखौ जों नुनानैसो बुंदों आरो जों अलरेडि जों सार्भेबो खालामबाय आरो रायजो राजाफोरनि जि मोनसे लुबैनाय दिनै गासिबो जाथि जनगोष्ठीया हाजार हाजार मानसिफ्रा दिनै सानफ्रोमबो जोंनि दोलोआव हाबफैगासिनो दङ बयनिबो खुगायाव मोनसेल' बाथ्रा जे जोंनो सोलायनो नांगौ आरो सोलायनाय एबार इउपिपिएलनि गेजेरजों जागोन दा सालबारि समस्तियाव बिनोद मोसाहारिया केन्डिडेट जोंनि आरो बेवहाय रायजो राजाफ्रा बिनोद मोसाहारिखौनो लुबैबाय आरो जोङो देरहागोन बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनि जि नुजाथिनाय रायजो राजाफोरनि जि लैहोर लैहोर जोंनि इउपिपिएल हान्जायाव बाहागो लानाय बे बाथ्रायानो फोरमान होयो बेथ' ओरैनो बुंलाबायनाय जागोन खुनु राजनिति दला दिनैनि तारिखाव बिजेपियाबो जिर' मारिया बिपिएफआबो जिर' मारिया बे अबास्थाब खोथाखौ बुंलाबायदों बे मोनफा मोननै मोनगोन खिन्थु मोनसे खोथाया खाथां बिजेपियाबो बिपिएफआबो बिसोर सिंगेल डिजिट मोनगोन बे बाथ्राया खाथां खिन्थु मोनफा मोननैया मोनगोन बेबो खाथां खिन्थु सिंगेल डिजिट मोनगोन बिसोर